Hi guys, mwnbai bangni समाव आरो फिन खेबसे बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दानो जोङो नै गामियाव हाबा दङ नालाय बेवहाय जोङो थांनोसै लोगोफोर। अब्ला नोंथांमोना देखायनो नाजानोसै। दानो जोङो हाबायाव मोनफैबाय लोगोफोर। अब्ला जोङो सिङाव हाबना नायनोसै। Neban jauh dah no, kan cerai. Udah lagi. Udah. Nih, ada apa? Nih, pokoknya ya, naik manusia. Anjing kepala. Gembel lover. Di sini lo gue sama nih ekoran. Bika kamw ekoran itu bosnya. Maybe aku hai bye. Konannya bagus. Sini hai. Subscribe. Bika kamw short video ni ini lwmwi logoफोर Bika kamwनि एक्टर रिंसार इउटुबार रिंसारनि लोगोफोर नै Aku
जों थांसै ना बाय बाय उनाव लोगो मोनगोन औ दे बाय बाय थांसै औ दे जाखांबाय एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो